दै बाथरुमाव सेलफि लानो थाखाय गावनि जिउखौनो खैफोदाव खोख्लैदों नखरसेनिनो गासै 7 सुबुंफोरा। आथिखाल गोनोखो मुगायाव ससियेल मिडियानि गेजेरजों गावनि सावगारि गोसारहोनाय बेलायाव गोबाङानो मुखुब। नाथाय माब्लाबा समाव बेनो नोंथांनि थाखाय खैफोद लाबोनो हागौ। नोंथांमोना गिबियावनो नैबे भिडिअखौ नोजोर हो, जेराव उन्दै आरो गेदेर दैनि दाहाराव गसंनाय नुनो मोन्दों, जेराव 7 सुबुंफोरखौ मोनसे दै बाज्रुम गेजेराव थानाय नुनो मोन्दों। नोजोर होब्ला नुनो मोनगोन जेराव दै बाज्रुमाव सेलफि लाबाय थानाय समावनो हरखाबै दैया देरनानै गिख्रंथाव महर लादों। गिख्रंथाव दैनि महर लानायाव राहा गोथे जानांदों सेलफि लानाय सुबुंफोरा। दैनि दाहाराव आखाइ हमलायनानै रैखा खालामनो नाजादों, नाथाय दैनि गिख्रंथाव दाहाराव रैखा खालामनो हायाखै। दैजों बोखारलांनो गोनां जादों नखरसेनिनो गासै 7 सुबुंफोरा। बे दुखुनांथाव जाथाया थांनाय 30 जुननि सानजौफुनि 12:30 रिंगासो समाव पुनेनि लनाबालायाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सुबुंफोरा लनाबालायाव बेरायनो थांदोंमोन। दैजों बोहैखारलांनाय सुबुंफोरनि 7 गोथै देहाखौ बोखांनो हाबाय, जेराव सासे उन्दै गथ'बो आरो 2निखौ नागिरनाय हाबाफारिया बे समाव सोलिगासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला पुने आरो मुम्बाइनि गोबां सुबुंफोरा लनाबालानि बे दै बाज्रुमाव अखा हानाय बोथोराव बेरायहैयो।